लोगोफोर दिनै जोङो नायनि आरोना एन महिलारिनिखौथ' जों दाखालि बावै नायखांखाबाय नोंथांमोना मिथिखाबाय थांनाय मासाव एन महिलारिया बेसेबां मोनदोंमोन दा दिनै जोङो नायगोन बर' हारि कमेडिनिखौ नायगोन आरोना दा नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बर' हारि कमेडिखौ मानो होनबा फेसबुकआवबो नोंथांमोना नुबाय थाखायो आरो इउटुबावबो नोंथांमोना नुबाय थाखायो आरो नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना मिउजिक भिडिअ मोनसे नुनो फैगासिनो दं आरोना बर' हारि कमेडिनि YouTube चेनेलाव नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बे भिडिअखौ नायनो थाखाय आंबो एक्साइटेड जानानै दं आरोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बर' हारि कमेडिया इउटुबनि गेजेरै मा लाखो मा लुखो बेखौथ' नोंथांमोना एसे एनैबाबो बर' हारि कमेडिनि इउटुब चेनेलनि गेजेरै बा फेसबुक पेजनि गेजेरै नोंथांमोना मिथिखाबाय इउटुब चेनेलनिफ्राय लानानै फेसबुक पेजनिफ्राय लानानै बिसोर मोननैनि गेजेरनिफ्राय बियो मा लानो हाखो नोंथांमोननो आं दा एसेबाबो शेयार खालामनो नाजागोन आरो बियो मान्थलि बेसेबां इनकाम खालामो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय स्किप खालामाबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय फार्स्टआवनो बर' हारि कमेडिया फार्स्टआवनो न' लुनायखौ नोंथांमोना नुबाय दंखायोमोन दा न' लुखांनायनि लोगो लोगो बर' हारि कमेडिया लादों मोनसे कार लादों आरोना नोंथांमोनाबो बेखौ नोंथांमोना फेसबुक पेजनि गेजेरै बा इउटुबनि गेजेरै नोंथांमोना नुखादोंमोन आरो कार लाखांनायनि उनाव नै दा दाखालि बावै थांनाय साननैसो सिगांसो माने एनट्रक 150 निउ लानाय नोंथांमोना नुखाबाय आरो दा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरैबो नुबाय दंखायो दा बर' हारि कमेडिया मोनसे मिउजिक भिडिअनि दा शुटिं खालामबाय दङ आरोना नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ दा जोंनि मेन टपिकआ बे नङा मानो होनोबा जों दा जोंनि मेन टपिकआथ' मानो होनोबा बर' हारि कमेडिनि माने मान्थलि आर्निंआ बेसेबां बियो बेसेबां मोनो मान्थलि बेखौसो नोंथांमोननिसिम खिथानो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैदों नालाय दा गोबाङानो मिथिया माने इउटुबारफोरा मान्थलि बेसेबां इनकाम खालामनो हायो माने इउटुबारनि इनकामा मोनसेल' लिमिटआव गैया दै भिउसनि सायावसो आरोना मानो होनोबा इउटुबारनि इनकामा नोंना जुदि मास मोनसेयाव नोङो 1 मिलियन फैदोंबा नोंना एसे खम जागोन 2 मिलियन फैदोंबा नोंना एसे बुरजा जागोन आरोना आर्निंआ बेफोरबायदिसो आरोना इउटुबनि आर्निंआ मानो होनबा इउटुबनि आर्निंआ मोनसेल' लिमिटआव नङा आरोना इउटुबनि आर्निंखौ हमनो हाया आरोना नैबे मासाव नोंना 50,000बो फैनो हागौ नेक्स्ट मासाव नोंना डाइरेक्ट 1 लाखबो फैनो हागौ मानो होनबा बेखौ रावबो हमनानै मोना आरोना मानो होनबा बियो भिउसनि सायावसो गोसारो नालाय बुंनानैबो लानो हाया डाइरेक्ट आङो मान्थलि 30,000 इनकाम खालामो 40,000 इनकाम खालामो बेफोरबायदिनो बुंनानैबो लानो हाया आरोना मानो होनोबा इउटुबनि आर्निंआ बेलेग आरोना नों मासाव 40, 50, 60 खामायनो हागोन आरोना बेफोरबायदि दा दिनै जोङो फार्स्टआवनो नायनोसै जे बर' हारि कमेडिया नैबे मासाव बेसेबां इनकाम खालामगोन बा बेसेबां पेमेन्ट मोनगोन दा मासाव आरोना दा जुलाइ नालाय बे जुलाइआव बियो बेसेबां पेमेन्ट मोनगोन बियो पेमेन्टखौ जोंनो मानो होनोबा इउटुबा फार्स्टआवनो जोंनो मानो होनोबा एक्सेन्सआव जोंनो 10 बा 7 तारिखआवनो हरो आरोना बिनिफ्राय इउटुब एक्सेन्सनिफ्राय जोंनो हरो माबायाव बेंकआव जोंनो 22 तारिखआव हरो 21 तारिखआवनो हरो आरोना 21 तारिखआव हरनानै दोनो बेंकआव बेंकनिफ्राय ओमफ्राय 22 तारिखआव पेमेन्टआ जोंनाव एकाउन्टआव रिलिज खालामो आरोना बिदिबा दा बेफोरखौ बाद हो जों दा डाइरेक्ट नायनोसै जोङो बर' हारि कमेडिया मान्थलि इनकाम बेसेबां खालामो आं नोंथांमोननो लाइभ स्क्रिन रेकर्ड बानायनानै देखायगासिनो दं नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव जुदि नोंथांमोना गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना आरो जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो इउटुबनि बागै एसेबाबो मिथिनो गोसो जायोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअआव माने इउटुबनि बागैनो नोंथांमोननिसिम भिडिअ फैगासिनो दं जारलेटआव हाबबाय आरोना दा नायदो नै बर' हारि कमेडिनि चेनेलआ फैबाय दा बिनि साबस्क्राइबारा जाना दं बर' हारि कमेडिनिया 1,53,000 साबस्क्राइबार जानानै दं आरोना बेनिफ्राय भिडिअनि भिउसआ जाहैदों 129 मिलियन भिउस थांबाय आरोना टटेल बिनि भिउसआ बेनिफ्राय नायदो भिडिअ आपल'ड खालामनाया बेसेबां 512 भिडिअ आपल'ड खालामबाय आरो नायो माने बिनि इउटुब चेनेलाव बिनिफ्राय बिनि चेनेल क्रिएट खालामनाया खै तारिखआव खालामनाय मा मासाव बानायनाय नोंथांमोना नायदो नै अक्ट'बरनि 31, 2023आव बियो बे चेनेलखौ खुलिदोंमोन आरोना माने जिमेलखौ क्रिएट खालामदोंमोन बिनिफ्राय आर्निंखौ नायनो थाखाय दा जों गाहायाव थांसै आरोना ओरै फैदो गाहायाव दा नैबेयाव नायदो फार्स्टआवनो साबस्क्राइबारा 30 दिनाव माने मास मोनसेयाव 2K साबस्क्राइबार मोनदों आरोना बियो बिनिफ्राय 30 दिनाव बियो नै बेसेबां भिउस लाबोनो हादों 30 दिनाव बियो 2.5 मिलियन भिउस लाबोदों आरोना बियो 30 दिनाव आरोना ओमफ्राय नै बेनो जाहैबाय मास मोनसेनि इनकाम आरोना मान्थलि इनकामा बेनो आरोना नै
$626 आरोना मालाबा 10,000 डलारबो मोननो हागौ आरोना बियो बेनिफ्राय नै यारलि आरोना बियो माने बोसोराव बेसेबां इनकाम खालामो बेसेबां डलार मोनो बियो बोसोराव बियो $11,000 निफ्राय लानानै $1,82,000 सिमहालागै बियो बोसोराव खालामनो हायो आरोना बेनिफ्राय नैबे दा मान्थलि $626 नि बाराबो खामायनो हागौ खमबो खामायनो हागौ आरोना मानो होनोबा बेयाव एसे खम देखायदों आरोना मानो होनोबा ससियेल ग्रेडआव एसे खम देखायनोबो हागौ आरो एसे बाराबो देखायनो हागौ आरोना नोंथांमोना मिथिखाबाय दा नोंथांमोना ससियेल ग्रेडआव नैबेखौ नुखाबाय माने बर' हारिनि डलारा बेसेबां दा बेखौ नोंथांमोननो आङो इण्डियान रुपिसाव बेसे जायो डाइरेक्ट थांनानै देखायखानोसै आरोना 626 ना 626 खौ दा आं डाइरेक्ट थांसै नैयाव लिरनाय दंखायनो डलार टु इण्डियान आइएनआर डलार टु आइएनआर आव थुबाय दा नै नायदो जोंनिया दा इण्डियान रुपिसाव $1 ना 95 माने फैसा आरोना माने 90 थाखा होननानै बुंदो 90 थाखा जानानै दं दा आं बेयाव थुनोसै बेसेमोन 626 ना 26 खौनो होनसै आरोना नै 626 बा बियो दा मोनदों मान्थलि 59,676 मोनदों आरोना बियो नोंथांमोना नुखाबाय दा